ओरै खामबाय आंनिखौ ओरै खामबाय ओरै जबाय रोङो ओमफ्राय जनानै उथिबाथाय नों खाम दे ओरै खाम फास्टा नेबाय था हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर दिनैहाय जोङो ब्लगाव थांनो नागिरदों नै गथ' फिसा साजायना लानानै मोनसे खामानियाव बिराद देलायनानै थांनो ओंखारदों आरोना खिन्थु इमान देलायनानै थांबाबो जोङो लेट्रिननि आरो ओमफ्रायो अरन'दनि एप्लाइसो खालामनो थांनो नागिरदों आरोना ब्लगानो बन्ध'नो दा लोगोफोर हा आइखौनो बानायगोनथाय आइखौनो बानायगोनबाय मानसि दं लोगोफोर जों थांबाय थानो माने मा जाखो दा जोङो जिहेतु लेट्रिननि अनलाइन खालामनो थांनो नागिरदोंमोन ना थ' थांनो नागिरनायावनो दा मानसिफोरखौ लोगो मोनबाय लामाफोराव ओमफ्राय बुंबाय आरोना दिनै ब्लग बन्द होनानै थ' ब्लग बन्धखाय दिनै जोङो ब्लगिंखौनो खालामगोन होनना सानबाय दिनै खाथियाव जि बरिया बेसर बारदों आइमोननि सोरबा खेथि खालामदों आरो दा थ' दा जोङो बे बेसर बारियाव थांगोन भिडिअ लागोन ने आयै मैयानो होबाय नोङो माखो भिडिअखौ होआखै गाबोनसो होनांगोन बानायाखैनो आं स' दा जों ओइनि बेसर बारियाव मोनहैसिगोन ओमफ्राय जोङो दा रिल्स बानायगोन मोनसे रिल्सआनो जाबाय मा गानदो आं गानखौ मोजां खोनायाखै माबा आरो आइ पाम हन्टार पाम ना होनो जाम्पिं गाम पुलिंगाम ना मा होनोमोन बे गारिखौ बोसथागोन आरो दा जोङो रिल्सआवहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर दा मोनहैबाय जोङो फाइनालि जि बरिया बारखारदो बेसरा मा होनो बाबु नों नायगोन होनबा जों मोसानायखौ नायगोन हा नाया मा होनो नायनांगोन नोङो हाबा जाबाथाय बेबायदिनो गथ' गथाय लानानै गिदिंनांगौ लोगोफोर नुबाय सिख्लाफोर बेनिखायसो हाबा जा हा मोजां बायो थांना फैबाय नों सिख्ला टाइमाव जि बरिया बिन्दास गिदिंबाय थानो मोनोमोन एख' बेबायदि लेट्रिननि अरन'दनि फायखानो मोननो जायामोन दा हाबा जाबाय हाबा जानायखाय लेट्रिननि साननांगो बन सिनसांगो मा साननांगो आरो सेरेब खावनांगो अमा फिसिनांगो आरो अमा लानांगो मा फैसा मोनगोन बेखौनो सानबाय थानांगो दा अरन'दनि मोनगोन जानानै जोङो जाला आरो मोनगोन ना मोना दा बेखौ बिसास गैया नै जाहानि आइया दा अमा फिसिनानै एकदमबारे माबा सोरबाफोर बायनोबा हाबानि नांगौबा लांफायखान आरो 20,000नि अमा दङ बेयाव मासाइनाव सोरनिबा जुदि नांगौबा बायनो फाय ओमफ्राय ओइनि अमा आइफन बायगोन आरो नाया बिनिखायनो अमाखौ फाननो नागिरबाय थादो सोरबा लांनोबा फायदो नै बेसर बारियाव मोनफायबाय जोङो नै आंखौ लालायो स' लोगोफोर जोङो फाइनालि मोनफायबाय फैबाय थाया नायदो नै बेसर बारिखौ ने बाबु बेसरखौ खिथिनोसै आं नैला नैबे जाबाय थाइसुम बागान हा थ' बेसर बारियाव सोर सिखोलानो बेसर बारिनि बरियानो लोगोफोर ए देखो लोगोफोर नै नायदो इमान बरिया बेसरफोरा नै थांनाय बोसोरावथ' आंनि बिहावजों मोसानाया नोंथांमोना नुदों बालाम एक्टरदो दा बेयाव जोङो मोनसे रिल्स बानायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर ना बाबु नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ओइखिनियाव थांनि र' रिल्स बानायनो थाखाय जि बरिया जादों जायगाया मा होनदो काबाय लजाबो बेगटु फैसा बेगटु माथिं दङ दिनै फै आरो दिनै खामानि दङ एसे फाइनालि मोनफायबाय लोगोफोर नै जोङो बरिया बेसर बारखादो भगबान नायलांखोर दा जोङो मोसानोसै दा नोंथांमोना नायबानो जाबाय गानखो ने इउटुबाव मोसानो खेबसे ट्राइ खालामनानै गायो न' मा जाखालै होनलाय दे जायो फाय ट्राइ खालामनि दे ओरै
आं खामबाय दे नों खामबोर है फाग्लि बाल नोंदों सालासोले सोरो नायखैदे गिदिरफोरा लोगोफोर डान्सनि प्रेक्टिस खालामबाय जोङो आरो खेबसे खालामबावनांगोन ना मायो जायाखै सोनाया दे आरो खेबसे खालामबावनि होमबालाय दे आं बुंनि दे ओरै खालामबाय आंनिखौ ओरै खालामनानै ओरै जबाय आङो ओमफ्राय जनानै उथिबाथाय नों खालाम दे दे ओरै खालाम फार्स्टआव र' नेबाय था दे ओरै जना हो उथि ओमफ्राय मेंबाय लोगोफोर मानसि फैदो दसे ज'नि र' बेसर बारियाव मोसानाया सेससो जाबाय नामा जोंहा दिनै हा लोगोफोर मोसानाया जोंना जायासैनो आरोना बिराद मिनिथावनासो ओइथिं आरो गोदोरफोरा नेगासिनो जोंखौ नै गोदोरफोरा बरियानो जोंखौ लांनो थाखाय नेगासिनो इनि फिसालायाबो दङ ओमफ्राय आंना मोननैसो फट' थिखांनोसै थांनोसै आरोना ब्लगा बन्ध'नो जोंना लेट्रिननि आरो अरुनदयनि अनलाइन जाना दंला दा ने मागो बायबासो जासिगोन दा अरुनदय मोनगोन ना मोना इखौ बिसास गैया फट' गांनैसो थिखांनानै थांसै लोगोफोर दे रिल्स बानायनाय जानाय नंला लोगोफोर थांबाय थानोसै दा जोङो बरियानो बरियानो बिराद गरम नांबायलै भगबान सान्दुं गोसा फैनानै मा होनदो मोसानाय प्रेक्टिसबो खालामबाय थ' गथ'फोर भगबान मथ' लरा सरा दङ नै गैयानसन लराखौनो बार नों मेगन खेबगोन मोनफैबाय नै जोंखौला लराखौनो मेगन खेबगोनसो सिङाव दे सिङाव साइजनि लरा थांबायसै आयौ मेंबाय बाल माने लराइलाय लराय सिङाव आरो मा कापसो सोरियो मानि काप बिलाय लों गैले आङो नंगौ ओइ दिहुननाय बायदि नुदोंमोन आं माबायावसो बिहरनायसो बावैबो मिस'आव नंगौ थिगसे खाना जानांगोन होनबालाय बे थाव नामा बापारे खिथौ दंलै न' बे मासो दामाथैलाय बे खिथौ नामा खिथौ दङ जातनि माबा माइलाय गिलासनि खिथौ इयो नोरै दोननाय ने लोंगोरायगो गिलासा मा लाबोदों नों लराखौनो बार मेगन खेबबालाय नायनि मा लरा लोगोफोर माबा लरा लाबोदों नायनि र' लोगोफोर लामायावनो लामायावनो बाथि बायदिसो थोब्लानो दे बुस्थुआनो नै न'ख' आइ मा खालामदों नोंलाय फिथा खावनो लाबदो नै फिथा खालामनो लाबाय लोगोफोर आं लराखौनो नायनोसै गाव इमान लरा गिदिर लाबो होननायखाय जागा थोदों नङा जानांगौ कपा नामा इबे बे मा बुस्थु लोगोफोर नोंथांमोना खिन्थाहरनो हायोबा नै नैबे मा बुस्थु मोनसे हपा बे लोंनायनि हपा होलाय आइ हपा खुबना होलाय मागोनि डेन्जार पार्टि खालामगोन गोदोरफोरा ने गोदोर अमाया आरो लटारियाव नांखागोन दायो लटारि दं गामियाव अमा मासे जोङो लटारियाव जागोन ना गोदोरफोरनि ना गोदोरफोरा रमेशनि बालाबारिना सुतेबारा रमेश नाम्बार गैयालाय ना मामा एन्डिं हरनो नागिरदोंमोन माबा बर' लिरनायसो सोरबा जानो माबानि खोमा कमिनिसो खोमा इयो